जों मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि उनाव 6 दाननि उन जोंनियाव मोनसे जयेन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जायो आरो बे एकर्डखौ मावफुंसारनायनि बा मावफुंनायनि बिदिन्थियाव बेखौ सावरायनाय जायो। अदेबानि थांनाय दान मोनसेनि गेजेराव खनथाम जोंनि बे सावरायनाया पस्टपन जाबाय। दा भारत सरकारा मानो बेखौ पस्टपन खालामदों जों मिथिया। दा जेबो जाहोन गैयालासिनो बेबादि पस्टपन खालामनायाव बिथांमोना मावनो गोसो गैयै एबा मावफुंनो थिरांथा गैयै आसाम सरकार आरो भारत सरकारा बेबादि मोनसे गोसो नुनाय एबा गोसो बेरखांनायखौ जोङो नुनो मोनो आरो बेखायनो उननि समाव जोङो बेनि सायाव जोङो गोथों थिरांथा लागोन। जाय थिरांथाजों जोङो बे बिटिआर एकर्ड मावफुंनायजों लोगोसे आरो मावफुङाब्ला जों मा लागोन बेखौ जोङो थिरांथा लानानै नोंथांमोननि गेजेराव जों मिथिहोगोन। आलादा रायजो सोलायनायनि थांखिखौ लादों। बे आलादा रायजो सोमावसारनायनि जि मोनसे दोनथ'नाय आयदा दुलाराय बर' फरायसा आफादा रिजुलुसन लानानै बिटिआर गोरोबथा मावफुंनाय समाव जों दोनथ'नाय जादों आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायनि जोंनि जे मोनसे गणतान्त्रिक अधिकारजों सोमावसारनाय बेखौ लानानै जोङो जुदि खुरुनाय जागायफिननांगौबा जोङो थिरांथा लागोन आरो उननि समाव जों बेखौ गेबेङै सावरायनानै गोनां जायोबा जोङो थिरांथा लानो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायथियारि।